Halo लोगोफोर दिनैहाय आंनि बिबोनांनि हटेल that means नागा किटचेन बावहाय दंफैयो ओमफ्राय दा जाग्रोनिसै दै एसे नागा किटचेनावहाय दिनै माखासे जिनिस आइटेम नागाफोरनि आइटेम बे आइटेमखौ जानि बिराद गोबाव जाबाय नागा आइटेम मोनजायैया ओंखायनो गोसोफ्राबो एसे बोरैबा मेव मेव मोनबाय थागासिनो ओमफ्राय दा जानानै लाग्रोनि बिनि उनावहाय बिनि नागा किटचेननि मा होननानै बुङो आंनि बिबोनांसो रावबो नङा जायखौ बुङो राजा ना राजानि बिगोमा बिथांजों दान्दिसे रायलायगोन थ' बिदिब्ला जों जानायनि फारसे आवगायलांदिनोसै नङा होमबा लोगोफोर दा बावहाय दङ जाहैबाय बे जाहैबाय ओंखाम जाहैबाय बियो मा बेदरनि सुप अमानि ओमफ्राय बियो कफि बयल ओमफ्राय बियो नागा दालि ओमफ्राय बियो बेम्बु सुपजों ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय बेथ' आरो फिसा फिसौ माबा माबि दंखायो नङा आखुनि बियो दै आखुनि स्पेशल मेडिसिन बियो नागाफोरनि थाखाय बे स्पेशल मेडिसिन आखुनि आं जानाय ना लाबोनो वाव आखुनि होनबाथ' आरो बावहाय दा बुंसै नैबे जाहैबाय नागा चालाक ओमफ्राय नागा चालाक हिसाबै एसे गोलाव गोलाव जाबावनांगौमोन नङा होमबा थ' जाय हक जों जानायखौ स्टार्ट खालामनानै लाग्रोनोसै अमा बेदर नैबेजों लोगोसे दंबावो नै मन्जिल माब्रै नांदों हा नों मोनजाबाल'सो मोजां होनोलै गोथाव जाखादों এইটো খাব পালেহে ভাল বুলি কয় খাব নাপালেতো ভালেই নহয় বাবা मोनजाबाल'नो मोजां बेखौ जाग्रोनोसै नै बे मोनसे ओमफ्राय आयु जाय हक नागाफोर बानायनाय एक्सट्रा माने एक्सट्रा अर्डिनारि जायो अर्डिनारि माने ओरैबायदि मोजां ओरैबायदि गोथाव बिदिखौथ' अमाजों ओमफ्राय बेम्बु सुपजोंथ' आरो बयबो मा होनांगौ जाखायो ओमफ्राय नागाफोरनि जिनिसबा मा होनांगौ बानलुआ ओरैबायदि गोरा जायो बानलुआ गोगोम जाखायो माने एसे बहाबा थाङोबा एसे उदैया ज्राम मोनलायखायो आरोखि थ' बिदिब्ला जों जानायनि फारसे आवगायनोसै दै नायबाय बांद्राय जानायखौ नायबाय थायोबा नोंसोर लुबैगोन आं एसे जाग्रोनानै लानोसै जायै जों दा फोजोबजोब्बाय ओमफ्राय ओरैबो सासेया फिनिश खालामजोब्बाय आंनाथ' जाबाय नालाय ओरैबो जागोन बे जाबाय दाउ रुनाय माबा दाउ बेरा रुनाय आरोखि एक्सुवेलि रुनाया साबसिन जायो गासैबो मोजां जाजोबो ओमफ्राय बेयो जाहैबाय बर'नि स्पेशल मेडिसिन अमा ट्राइबेलफोरनि आरोखि स्पेशल मेडिसिन अमा गवा मेवाइ नालाय एसे गोथाव जाबाय बे नागा किटचेना सापागुरियाव बबेयाव दं बबे जायगायाव आं दा जोबथारनायाव खोन्थागासिनो दं ओमफ्राय बिनि बिगोमाया सोर मा जायो आंनि बेखौ खोन्थागासिनो दं जाग्रोना लानाय नागा किटचेननि माबायाखौ हटेलाखौ जुदि रेस्टुरेन्टआव जुदि सोरबाया जुदि फैनो लुबैदोंबा बे सापागुरि आरो नैबे क'क्राझार दागगारि जिहेतु बास स्टेन्ड दङना बे मेन हाइवे रडनि ओरै बास स्टेन्ड खाथियावनो एटाच जायखौ बुङो गांजेमा हटेल गांजेमा लड्ज बे गांजेमा लड्जनि जेला फार्स्ट फ्ल'रावनो जुदि फैगोन अब्लाना नोंथांमोना नैबे नागा किटचेन बेखौ लोगो मोनगोन ओमफ्राय बावहाय मा मोनजागोन आइटेमा जाहैबाय दरजायावनो ब्ला होनाय दङ बाव ओरैबायदि दंखायो ओमफ्राय नोंथांमोना जुदि नांथारगौब्ला खाथि खालायाव बे सापागुरि ओनसोलावनो जुदिब्ला बिथांमोना नैबावहाय कन्टेक्ट नाम्बार होखानाय दङ बावहाय नायनानै बे फन नाम्बाराव बुनानै अर्डार होनो हागोन मा आइटेम जानो नै बेफोरबायदिबो प्रक ना प्रक मा होननाय जायो प्रक औ अमा बेम्बु सुपजों अमा लोगोसे ओमफ्राय नै बावहाय बायदि रोखोमनि माबा माबि दङ ओमफ्राय आरो नै बेफोरबायदि गोजा गोमो माबा माबि होनायफोरखौबो मोनजागोन थ' बिदिनो नोंथांमोना बे जाय मानसिया नागा किटचेन रेस्टुरेन्ट होदों बे नागा किटचेन
अनारानो जाबाय बिगोमाया जाहैबाय आंनि बिबोनां असे जायो। थ' बेजोंनो आङो दाहाय दान्दिसे एसे रायलायगोन। नोंथांमोना जाफै नागा केटसिननि नागा स्टाइल नागा थालि बा गासैबो आइटेमानो रुनायखौ मोनजागोन। दिनै बावहाय ओरैबायदि मोजां मोनजागोन नोंथांमोना न'आव जेरैबायदि जादों एसे टेस्ट खालामनानै नायफै। थ' लोगोफोर सापागुरि ओनसोलाव जोंनियाव गुबुन जायगायाव गैया, गोबां जायगायावनो दङ। बाजै हटेल दं, आइ हटेल दं, आब' दं, आनै दं, माबा माबि बायदि रोखोम दङ। थ' जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआव सापागुरियावहाय मा दं? नागा केटसिन ना नागा केटसिन होनोबाथ' बयबो मिथिखायो। नागा स्टाइल जानायफ्रा संनाय मानाय गासिबो नागा बायदि जाजोबो संनाय खावनायफ्रा। ओंखायनो नोंथांमोनाबो खनसे नैबे नागा केटसिनाव टेस्ट लाफैनानै नायनाया मोदोरखार जागोन होननानै आं सानो। थ' बिदिब्ला जों बिगोमाजों दान्दिसे सावरायलायनि ना मा होनना बुङो नङा होमबा? दा जोङो नै मोनसे जिनिस सफैखुमाना दं, आं नायनो रोङाखै। अर्डारा दंमारो नै नायदो बावहाय मानि अर्डार दंबायनाय बावहाय। बे बिगोमाखौ आं डाइरेक्ट खोन्थानाय जाबाय, बे आंनि असे बिबोनां दै, रावबो नङा बे आंनि असे बिबोनां। आगोमानो अन्थाव बाथाव नायल' जाल'। ओमफ्राय बियो सोरनो होगोन अर्डारखौ? बेयाव ओंखाम, ओमफ्राय बेयाव अमा गोरान, आदसा गाहायनिया अमा गोथांजों गोथां मेवाइ। आदसा अनलि स्पेशल नागा स्टाइल, फुरा नागा स्टाइल आरोखि ना, गुबुन माबा बर'नि नङा बा खासियानि नङा बा एसामिस बा गुबुन ट्राइबनि नङा, अनलि नागा। आदसा थ' बिदिब्ला नोंथांमोना नुबाय जानांगौ जे आंनि बिबोनांखौ नङा होमबा बेसेबां हेन्डसाम। दिनै बे नागा केटसिनाव एसे फैनानै नागा स्टाइल ओंखाम जानाय ना, ओंखामफोरखौबो नागानि ओंखाम ओंख्रि गासिबो टेस्ट खालामनानै नाय। जों बर'आ जों गासिबो ट्राइबनि ओंखाम ओंख्रिफोरखौ हारसा माबा माबि बांगाल जुगाल बेफोरनि ओंखाम ओंख्रिफोरखौ टेस्ट खालामो। खिन्थु जों नागा केटसिनखौ एसे नागा स्टाइलखौ जों एसे टेस्ट खालामनानै नायोब्ला मोजां जागोन। थ' आं एक्जेक्ट लकेसनखौ नोंथांमोननो होनानै होखाबाय दहैदो। नोंथांमोना फै जाफै, जोंनि बे रावबो नङा आंनि असे बिबोनां दे। थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो थाखाय आंनि बे अफि ब्लग चेनेलखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।